जोंखौ सृष्टि खालामदों राव हिसाबै कालचारनि राव बर' राव दं हिसाबै जोंनो राव इसोरा होदों आरो बे गावनि बर'नि बिमानि रावजोंनो इसोरखौ खुलुमनो इसोरा जोंनो बे खाबुखौ होदों बेनिखायनो इसोरखौ जों बाख्नायनो गोनां नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो दिनै जोङो इसोरजों सायख'जाबाय जोङो इसोरनि सायख'जानाय जोङो बोदों जोंनि जातिनि गेजेराव दिनै जों सायख'जानाय व्यक्तिफोर जाबाय खिन्थु दिनै जोंनि हारिनि गेजेराव जाय हारिनि थाखाय कालचार जों हारिमु राव होनानै इसोराबो जोंखौ दादों जोंनि बर' हारि दिनै गोबां इसोरखौ मोननाय व्यक्तिफोर दङ दिनै जों जेसे इसोरखौ मोनदों बेनि बांसिन दिनै दङ दिनै बिथांमोननि थाखाय साननो थाखाय इसोरा जोंनो बे बिबानखौ होबाय मावनो थाखाय इसोरा बे बिबानखौ होबाय जाय जिसु ख्रिस्टआबो जिहुदी जातिनि गेजेराव बियो जोनोम जाफैनानै जिहुदीफोरखौ गथै जिहुदीखौ बासायनो थाखाय बियो जोनोम जाफैदों दिनै जोंनि हारिनि गेजेराव जोंनि गोमानानै थानायखौ बासायनो थाखाय दिनै इसोराबो जोंखौ दिनै स्पेसियेलि बियो सायख'बाय इन्डिभिजुवेलि दिनै बियो जोंखौहाय सायख'बाय बेनिखायनो दिनैनि जोंनि टीमा जों अलरेडि सायख'जाखाबाय सायख'जाबाय जों I'm very sorry because here somebody they could not know our language so I please to sorry because I'm going to speak only Boro. Sometimes I will try to speak some words because we are getting a culture of Boro language. So I request and I please and I sorry for the language. Even I not speak well Bengali. I am not Bengali. I am Assami. Even I am Boro. So I'm sorry for that. आङो हाबाय होनदों दिनै जोङो आं गोबाव खालामनो सानाखै आंनि समाया फैयै फैयै बेहायनो जोबफैबाय आंनि समाया अलरेडि बेयाव जोबफैबाय दा ओंखायनो आं बारा गोबाव समाय लानो आंहा आखायाव गैला आरो बेखाला आंना जोब्बाय अब्लाबो आं दिनैखाय आं एसे बुंनोसै बारा गोबाव आं बुंला बेनिखायनो आरो आं जों हाबाय होनदों जोंनि आदा प्रभ बिथाङा NBCC-नि बिथाङाबो थुलुंगा होफैबाय जोंजों लोगोसे लोगो लाफैनानै जोंहा मोनसे कालचार आं दहाय बुंबाय जोंहा हारिमुनि जोंहा मोनसे सिनायथि दं राव दङ नाथाय जोंखौ मा होनदों संसारनि मानसिफ्रा they are the minority so they have to receive the minority certificate but we Bodo people say we will not receive minority certificate as we are Bodo we have the culture we have the language so we don't want that minority certificate they fight with the government I thank you for that God bless them so आं बेखौनो बुंबाय थादों दिनै जोङो सायख'जादों खिन्थु दिनै जोंनि हारिनि गेजेराव गोबां सायख'जायै व्यक्तिफोर दङ बेखौ दिनै इसोरनाव लाबोनो थाखाय इसोरा जोंनो बयनोबो बिबान होबाय दा बेनिखायनो जोङो मेन टीमनि फारसे आवगायलांदिनि माखासे गुबुन बिषयखौ जोङो नायबाय थायालासे जोङो गुबुन बिषयखौ बुंबाय थायालासे आं खेबसे फरायनि जाय जोंहा टीमाव होजानाय बाइबेल टेक्स्ट दङ आं बेखौ फरायनो आखायाव लादों बेनो जाबाय जोङो सिगाङाव फरायनि एफिसियानि लिरनाय 4:4निफ्राय 5 सारि जोङो फरायनि एफिसियानि लिरनाय 4:4निफ्राय 5 सारि 1 अध्याय 4निफ्राय 5 बेनिफ्राय जोंहा दङ गाहाम रादाब जहननि 15:0 सारि जोङो बेखौहाय फरायनानै जों लाग्रोनि 4:4निफ्राय 5 सारिसिम आं फरायदों एफिसियाव बेयाव लिरदों आङो 2 सारिसिम फरायनोसै गावनि मोखाङाव गोथार आरो दाय गैयै जानाय बादि इसोरा संसारखौ सोरजिया सायावनो ख्रिस्ट'जों जोंखौ गावनि खालामनानै लानो सायख'दों गाव अननायनि थाखायनो
इसोरा खुसि जानानै गावनि गोसोबादि जिसु ख्रिस्ट'जों जोंखौ गावनि फिसाफोर खालामनानै लानो सानखादों। इसोरनि महिमा गोनां दयानि थाखाय जोङो बिखौ बाख्नायनि, मानोना गावनि अनजाग्रा फिसाज्लानियाव बियो जोंनो दयाखौ ओरैनो होबाय। आरो फरायनि गाहाम रादाब जौगानि बेखौबो जोङो फरायलांबायब्लाबो आरो आङो खेबसे बेखौ फरायनो। नोंसोरो आंखौ सायख'वाखै, नाथाय अरायबो गोबां फिथाइ थायनो आंसो नोंसोरखौ सायख'नानै थिनहरदों। बेनिखायनो आंनि मुङै नोंसोरो आफानियाव जेखौ बिगोन बेखौनो बियो नोंसोरनो होगोन। इसोरा बे फरायनाय आरो खोनासंनाय जों बयनिबो सायाव बिदि बोर होथों। आरज खालामनि इसोरनाव जों बे गाहाम बाथ्रानि थाखाय आरज खालामनि खर'खौ नायनानै। जोंनि गोजौ सोरगोआव थानाय मान आरो महिमाजों बुंफबनाय बोलोगोरासिन गोथार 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 गोथां थैनायनिफ्राय सिखारफिननाय इसोर प्रभु नोंखौ जोङो हाजासे हाजासे जोंनि गोरबो गोसोनिफ्राय हामबायनो आफा। मानोना नोङो जोंखौहाय अनोखाय नों इसोरब्लाबो हाजार बोसोरनि सिगां बे बुहुमाव फैनानै जोंनि पापनि थाखाय नों गावखौ बलि होबाय। नोंनि खेबसे क्रुसाव बलिनि गेजेरजों जों दिनै फोथायग्राफ्रा नोंनिफ्राय बासायजानायखौ मोननानै नोंनि फिसाफोर फिसाज्ला फिसाजोफोर जानो हाबाय। हामबायसै आफानि गिदिर अननायजों जों दिनै बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जोंनि बे बड' अनलाइन वर्शिप सार्भिसनि गेट टुगेदाराव जों लोगो लानो हाबाय। जोङो मोखांजों मोखां लोगो नुनो मोनदों। हामबायसै नों जोङो बे खाबुखौ होनायनि थाखाय। गोबाव समनिफ्राय बेखौ नेनानै दंमोन, दिनै जोङो बेखौ मोननो हादों। आफा इसोर खावलायदों दा जोङो नोंनि गाहाम बाथ्रानि फारसे आवगायलांसै। गोबां प्रग्राम जोङो बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो पारफर्म खालामनो हाबाय, नुबाय, जिउआव एनकारेज मोनबाय। दा नोंनि बाथ्राजों जों आरोबाव जों गावखौ गाखांनो आरो लुखांनो, जों गावखौनो गाव एनकारेज मोननो थाखाय नोंनि बाथ्रा फारसे थांनोसै। नोंनि जिउआ जोंखौ आरोबाव सुफुंगोन। आं सासे नोंनि उदायै सासे लेङाबा, आं सासे हाद्रि जाय हाद्रिखौ जानानै नोङो गावबादि महर होबाय आरो नोंनि हांखौ होदों। आफा दिनै आं बेबादि सासे हाद्रि मानसि। दिनै नों आंखौ फसंबाय नोंनि गोथार बिन्दोआव नोंनि गिदिर गिदिर फिसाफोरनि सिगाङाव नोंनि बाथ्रा बुंनो आंखौ फोरोंदों। नोंनि जिउजों आंखौ सुफुंदो आरो खोनासंग्रा साफ्रोमजोंबो नोंनि जिउजों परिपुर्ण खालामदो। आरो नों जोंखौ नोंनि गोथार बाथ्राजों सुफुंनानै जिबनाव गेदेर थुलुंगानाय लाबोदो, आशीर्बाद लाबोदो। बेखौनो आं नोंनाव गथायनानै हामबाय होननानै जोंनि बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिदों। आमेन। जोङो बेवहाय नुदों जाबाय इउ आर च'जेन, नोङो सायख'जाबाय। जों सायख'जाबाय, आं सायख'जाबाय, नोंथाङा सायख'जाबाय, जों बयबो सायख'जाबाय। जों सायख'जानाय फोलेर, इसोरनि सायख'जानाय जों फोलेर। इउ आर च'जेन, जोङो इसोरजों सायख'जानाय, इसोरनि सायख'जानाय फोलेर। जोङो सायख'जानायफ्रा संसारनि मानसिफोरनो मिथिहोनो नांगौदि जों सायख'जानो थाखाय खावलाय बिलाइ एबा आवेदन पत्रबो जों होनाङाखै सायख'जानो थाखाय। नाथाय जोङो माबा मोनसे गाहाम गोनां आयदानि खामानि मावनायनि थाखाय सायख'जादों बेबो नङा। इसोरा जोंखौ गावनि गोसो बादि गोबां संसारनि मानसिफोरनि गेजेरनिफ्राय गावनि महिमानि थाखाय सायख'दों। गोबां मानसिफोरनि गेजेरनिफ्राय इसोरा जोंखौहाय बियो सायख'नानै बियो जोंखौ लाबोदों। जों जोंनि समायनानि थाखाय सायख'जायाखै, जोंनि गियानि गुननि थाखाय सायख'जायाखै, जोंहा माबा मोनसे दाम गोसा मुवा बुस्थुफोर दङ बेनि थाखाय जोङो सायख'जायाखै। एनि मेटार अफ एक्सेलेन्सनि थाखाय जोङो सायख'जायाखै।
जोङो माबा मोनसे जोंहा बिसेस दङ जोंहा बेनि थाखायबो जोङो इसोरजों सायख'जायाखै नाथाय इसोरा जोंखौ जिसु ख्रिस्टखौ फोरबोनिबो फोरबो राजानिबो राजा बेखौ खालामनो थाखाय महिमा होनो थाखाय आरो सोरगो रायजोनि इसोरनि बिफानि फिथाइ गोनां जानो फिथाइ थायनो थाखाय इसोरा जोंखौ सायख'बाय इसोरखौ राजानिबो राजा फोरबोनिबो फोरबो खालामनो आरो बे इसोरनि फिथाइ गोनां फिथाइ थायग्रा थाइसेग्रा जानो इसोरा जोंखौ स्पेसियेलि बियो सायख'बाय दा बेनिखायनो दिनैहाय इसोरा जोंखौ मानो सायख'खो होननानै बुङोब्ला दिनै जोङो इसोरनि बिसेस सायख'नाय उद्देश्यफोरखौ एसे जोङो नायलांनो इसोरा दे जोंखौ बियो सायख'बाय बिनि उद्देश्य दङ आं एसे दहाय इन्ट्रडक्सनावबो बेखौ बुंबाय बिनि उद्देश्य दङ जोंखौ सायख'नायनि उद्देश्य दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंखौ सायख'नायनि उद्देश्य दङ आरो इसोरा बे संसारनि मानसिफोरखौ इसोरनि खालामनो सायख'नायनि उद्देश्य दङ आं दहाय बुंबाय जोंनि हारिनि गेजेरावहाय इसोरा जोंखौ मावनो थाखाय बियो सायख'बाय आंबो जेब्ला 1998 आव ग्रेजुएशन जालांफैनोसै आङो बर'नि गेजेराव थांसै होननानै सानदोंमोन इसोरनि हाबा मावनो नाथाय आंखौ हिमाचल प्रदेश फारसे लानानै थांबाय 1999निफ्राय 2001 सिम आं हिमाचलाव दंमोन बेनिफ्राय आंनि गोसोआ बर'नि गेजेराव मावनो जोबोद गोसो दंमोन जेब्ला आङो बेबायदिनो एखे 2001 आव फैफिनबाय जोंनि एसोसिएशनाव थिग आंखौ बेबायदिनो एसोसिएशना जेब्ला आङो मे मासाव जइन जाफिनो थिग जुनावनो आंखौ सिलिगुरियाव दोनहरफिनबाय आङो बेंगलाव 20 इयार्स थादों 2020 सिम थादों गुबुन गुबुन जायगायाव आङो आंनि इच्छामोन आं जोंनि बर'फोरनि गेजेराव खामानि मावनो बेंगलाव सिलिगुरियाव गोबां बर' दं नेपालावबो दं ओरैबो दं आं मिथियो दिनै जोंनि ख्रिस्टियान बेंगलावबो एसेल' जब दं जोंनि आसामावबो दङ ख्रिस्टियाना खिन्थु दिनै बांसिन पपुलेसना ख्रिस्टियान इस्युखौ गोलैनो दं दिनै बेनिखायनो आं सानो इसोरा दिनै आंखौ नोंथांमोनखौ जोंखौ इसोरा बे हाबानि थाखाय सायख'बाय नाथाय बेनि सिगां इसोरा जोंखौ मा खालामदों बियो सायख'दों बेयाव बुंदों जोंनो बियो फार्स्ट अफ अल जोंखौ बियो पापनिफ्राय उदांस्रि होनानै गावनि हाबायाव बाहायनो थाखाय बियो जोंखौ सायख'दों पापनिफ्राय उदांस्रि होनो बियो जोंखौहाय सायख'दों बेनिखायनो नैबेवहाय जों दहाय जेब्ला जोङो बेवहाय जोङो नायदों इफिसियानि 1नि 4 पदाव बुंदों गोथार आरो दाग गैयै खालामनो थाखाय इसोरा जोंखौ सायख'बाय बुंदों holy and blameless जानो थाखाय इसोरा जोंखौ सायख'दों मानोना इसोरनि सायख'नायनि उद्देश्यआ गुबै मोनसे उद्देश्यआ नैबे जोंखौ इसोरा धोरोमिया बा इसोरनि सासे सायख'जानाय जाति सायख'जानाय सासे व्यक्ति खालामनो थाखाय बियो जोंखौहाय सायख'दों बेनिखायनो बेयाव बुंदों जिसु ख्रिस्ट'आ नों नङा नाथाय आं नोंखौ सायख'बाय मानि थाखाय सायख'दोंनो गोथार आरो दाग गैयै खालामनो थाखाय जोंखौहाय गोथार खालामनो थाखाय इसोरा जोंखौहाय सायख'बाय जेब्ला जोङो 1 पिटरनि 2नि 9 पदाव जोङो फरायो बेयाव बुंदों नोंसोरो सायख'जानाय जाति राजानि बंश जाय इसोरा नोंसोरखौ खोमसिनि बोलोनिफ्राय बिनि सोमोनांथाव स्राङाव लेंहरबाय सोमोनांथाव स्राङाव इसोरा जोंखौ खोमसिनिफ्राय लेंहरबाय जोङो खापनि मोनसे बेहेराव दङमोन खोमसिनि मोनसे बोलोआव जों आन्दायनानै दङमोन नाथाय बे खोमसिनि बोलोनिफ्राय इसोरा जोंखौ गावनि सोमोनांथाव स्राङाव बियो जोंखौ
दैख'नानै गावनि सोमोनांथाव स्राङाव बियो जोंखौ लाबोयो। बेनिखायनो इ पिटरनि 2:2 बुंनाया बियो जोंखौ गावनि सोमोनांथाव स्राङाव खोमसिनिफ्राय लिंहरबाय। बेनि स्रांखौहाय गुबुननोबो जों होनो थाखाय। दा जिसु ख्रिस्ट'आ दि जोंखौ बियो सायख'बाय। जिसु ख्रिस्ट'आ फोथायग्राफोरखौ साफ्रोमबो फोथायग्राफोरखौ बियो सायख'दों। बेयाव आंहा माबा स्पेसियेल दं बे नङा आरो आंहा माबा बुंनांगौ दं बेबो नङा। आंहा माबा मोनसे गावनि थांखिनि धोन एबा गुबुन दं माबा मोनसे दं बेनि थाखायबो इसोरा सायख'वाखै। इसोरा गावनि अननाय अनुग्रहनि गेजेरजोंसो बियो दिनैहाय जोंखौहाय सायख'दों। By the grace of God, God has chosen us in Christ Jesus. English only there. God has chosen us in Him, in Jesus Christ. Amen. जिसु ख्रिस्ट'नाव इसोरा जोंखौ सायख'बाय। जिसु ख्रिस्ट'नि मोनसे पार्ट खालामनो थाखाय इसोरा जोंखौ गावनि अनुग्रहजों बियो जोंखौ सायख'दों। गावनि फिसा खालामना लानो थाखाय बियो जोंखौ सायख'दों। जेब्ला एफिसियेन्टनि 1:5 आरो 6 जोङो बेयाव बोरै फरायगोन बेनि अनुग्रहनि गेजेरजों जोंनि दिनै सायख'जानाया जिसु ख्रिस्ट'नि अनुग्रहनि गेजेरजों दिनै जोंनि उद्धार मुक्ति मोननाया जिसु ख्रिस्ट'नि अनुग्रहनि गेजेरजों दिनै जों इसोरनि मानसि जानो हानाया। दा एफिसियाव बेनिखायनो पौला रोखा आरो थौखै बियो बुंखादों बेनि अनुग्रहनि गेजेरजों बियो जोंखौ गावनि बिसा खालामनानै लानो थाखाय जोंखौहाय सायख'बाय होननानै बेयाव एफिसियावहाय लिरनाया। फार्स्टखौ आं फरायनि बेयाव ओरैबायदि बुंदों इसोरा खुसि जानानै गावनि गोसो बादि गावनि इच्छा बादि जिसु ख्रिस्ट'जों जोंखौ गावनि बिसाफोर खालामनानै लानो सायख'दों। गावनि बिसा खालामना लानो थाखाय इसोरा जोंखौ सायख'दों। इसोरनि महिमा गोनां दयानि थाखाय जोङो बेखौ बाख्नायनि मानोना गावनि अनजाग्रा बिसाजानियाव बियो जोंनो दयाखौ जों जेबो मावनाङाखै जेबो खालामनाङाखै जेबो जोङो होनाङाखै खिन्थु ओरैनो गावनि अनुग्रहजों इसोरा जोंखौ गावनि बिसा खालामनानै होनांगौ। मानोना जों पापि बाइबेलाव लिरदों गासैबो पाप मावबाय आरो इसोरनि मोननाव बेखौ जाबाय आरो बे पापनि थैया थैनाय नाथाय इसोरनि ओरैनो होनाया अनन्तखौ जीवन रमिय' 3नि टेस्ट आरो 6नि टेस्टआव होनाया गासैबो पाप मावबाय इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय आरो बे पापनि थैया थैनाय मृत्यु नाथाय इसोरनि ओरैनो होनाया इसोरा दिनै जोंखौ माबोरै बेखौ होगोन गावनि ओरैनो दयानि गेजेरजों ओरैनो गावनि अनुग्रहनि गेजेरजों बियो जोंनो बे अनন্ত जिबनखौ बियो दिनै जोंनो गावनि बिसा खालामबाय आरो आं बेखौ गुबै बुंनो नागिरदों इसोरनि अनुग्रहजों बियो जोंखौ सायख'नायजों लोगोसे पापनि उद्धार होनानै गावनि फिसा खालामना लाबाय गावनि फिसा खालामना होनायजों लोगोसे गावनि थिनानै जोंनि थाखाय दोननाय सोरगोनि रायजोआवबो आवग्रिनो अधिकार जाय दिनै जोंनि फिसाया आंनि नोंथांनि सम्पतिखौबो आवग्रिनो अधिकार जिसु ख्रिस्ट'नि सोरगो रायजोखौ आवग्रिनो गावनि फिसा खालामनानै इसोरा जोंनो अधिकारखौ होबाय। जेब्ला रमिय'नि जोङो 8:6 फरायो इसोरा आरो जिसु ख्रिस्ट'आ बे गासैखौ खालामखांनायनि उनाव जोङो मा बिबानखौ God has chosen us to do His good work. God has chosen us to do His good work. इसोरा जोंखौ गावनि गाहाम हाबा मावनायाव For to do good work God has chosen us.
मानोना एफिसियान 2:10 एफिसियान 2:10 जों फरायनायलाय बेयाव ओरैबायदि होनदों होनदों जाबाय 2:10 जोंखौहाय बेखौ होनदों मानोना जोङो इसोरजों दाजानायफोर जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जों दिनै गोदान जोनोम मोननाय व्यक्ति गोदान जोङो जोनोम होजानाय व्यक्ति गोदान सारि जानाय जों व्यक्ति सायख'जानाय व्यक्ति आरो इसोरनि जों फोलेर बेनिखायनो मा बुंदों जोङो इसोरजों दाजानायफोर गाहाम हाबाफोर मावनो थाखाय इसोरा ख्रिस्ट' जिसुजों जोंखौ सायख'बाय मा मावनो इसोरनि गाहाम हाबा मावनो थाखाय इसोरनि मोजां हाबा मावनो थाखाय इसोरनि मावनाय आदुरा खामानिखौ खालामनाय आद्रा खामानिखौ मावनो फुरा खालामनो थाखाय इसोरा आंनो नोंथांनो जोंनो सायख'जानायफोरनो बयनोबो बे गाहाम हाबाखौ मावनो थाखाय इसोरा जोंखौ सायख'बाय For we are His workmanship created in Christ Jesus for good work, which God prepared before that we should walk in them. Even जोङो बुंदों before the foundation of the world. संसार सोरजिनायनि सिगांनो आंनि सायाव नोंथांनि सायाव इसोरनि स्पेसियेल प्लान दंमोन बे इसोरनि बे खामानिखौ होनो थाखाय बे इसोरनि बिबानखौ मावनो थाखाय स्पेसियेल इन्डिभिजुवेलि इसोरा कलिं खालामनानै बे बिबानखौ इसोरा होदों बेनि गाहाम हाबाखौ मावनो इसोरा जोंनोहाय बे बिबानखौ होदों जेब्ला जोङो हागायावहाय फरायगोन हागायाव मोनसे खोथा लिरदों हागायाव बेवहाय जिरुबाबेलनि जि सानो सेलथाइ होननानै बुङो बिनि जि फिसाला जिरुबाबेल आं नोंखौहाय समायना आंगुठी बादि सासे सायख'बाय होनना लिरदों आं नोंखौ ओरैबायदि समायना आंगुठी बादि नोंखौ आं सायख'बाय होनना लिरदों बेवहाय मा होनदों ओरैनो बेनो फोरबोनि होनखानाय नोंखौ महर गोनां गंसे आगथामनि समान आङो बानायनो सायख'बाय गंसे महर गोनां आगथामनि समान आं नोंखौ बानायनो सायख'बाय दिनै जाय आंगुठिया मोनसे स्पेसियेल अकेशनाव बेखौ लागायनानै बे मोनसे प्रमिस आरो बे हामजानानै मोनसे सना दिनै बेबायदि इसोरा जोंखौ स्पेसियेल मोनसे समायना आंगुठी बादि इसोरा दिनै जोंखौ सायख'बायनो मानि थाखाय बेनि गाहाम हाबा मावनो थाखाय इसोरा सायख'बायनो मानो बेवहाय मानोना आङो नोंखौ सायख'बाय I have chosen you बेनि सायख'नाय इसोरा बेनि गाहाम हाबा मावनो इसोरा दिनै जोङो जोंनि फिसाफोरनि सायावबो साफ्रोमबो बिमा बिफाया जोंनि फिसानि सायावहाय मा लुबैयो गाहामखौ मावजानो लुबैयो दिनै आं मा रोंगौ जोंनि बिमा बिफाया नोंथांमोना मा रोंगौ बेनि साबसिन आंनि फिसाया रोङो बेनि साबसिन आं मा मावदों इसोरनि आं मा मावदों दिनैहाय बेनि साबसिन बिसोर आंनि फिसाफ्रा मावो आंनि साबसिन जायो आंनि फिसाफ्रा बयबो बिमा बिफाया बिसोरनि सायाव मोनसे हास्थायनाय दं मोनसे आसा दङ जे मोजां आंनिफ्राय साबसिन गाहामसिन आंनि गथ'आ जायो बे मोनसे हामलायनाय दं दिनै जोनोम होनायखाय जिसु ख्रिस्ट'आबो जोंखौ गावनि क्रुसनि थैजों गोदान जोनोम होनानै गोदान जोंखौ सृष्टि खालामनानै गोदान मोनसे जिबन होनानै जोंखौ गोदान सृष्टि खालामनायखौ जोनोम होनायहाय जों बिमा बिफाया गावनि फिसानि सायाव जेसे मोजांखौ मावजानो लुबैयो इसोरा बे गाहाम मावजानायखौ नेनानै हामलायनानै दङ बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जहनि सुद्रदा भारतआव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आं जेब्ला बे बुहुमाव दङमोन जेरै आं गोबां सोमोनांथाव खामानि मावदों बेबादिनो आंखौ फोथायग्राफ्राबो मावगोन एबा मावथों इसोरनि आसायाबो जिसु ख्रिस्ट'आ बिफासोरनि गासै रुखुमखौ बुंनानै गोबां सोमोनांथाव बियो नोंनो रोङै एकदम इसोरनि आत्मानि बोलोजों
सोमोनांथाव खामानि मावनानै बिफासनि गासैबो बियो मावनांगौखौ फोजोबनानै सेथखांबाय बे आदोरखौ इसोरा जोंनि सायाव मावफुंनो थाखाय बेखौ इसोरा खालामबाय इसोरा दिनै जों बेखौ दिनै खालामबाय बेनिखायनो जोंखौ इसोरनि सायख'नाया साधारन एरैनोसै थारैनो बियो नङा बेनि उद्देश्यआसो बासायनानै गावनि बिसा खालामनानै बेनि गाहाम हाबाखौ मावनो इसोरा जोंखौ सायख'बाय सासे आं फोजोबनो हास्थायबाय आरो बुंनो नागिराखै सासे व्यक्ति दंमोन जाय व्यक्तिया almost 20 years alcohol addicted मानसि almost 25 years गेब्लेनानै थानाय मानसि सानसेखालि बेखौ सासे व्यक्तिया इसोरनि अनुष्ठानाव लाबोबाय बियो खालामबाय आरो बियो बेवहाय एटेन्ड खालामबाय जिरायबाय दिनै फैबाय गाबोन फैबाय समफोर फैबाय फैयै फैयै बेनि गोसोआ गेलेबाय इसोरनि अननायनि गोसोयै मिथिबाय बेखौ मिथिनायनि उनाव गावखौ बियो इसोरनो गथायबाय आरो बे गासै almost 25 years alcohol addicted मानसिया नागारबाय बेनि उनाव जेब्लायबो गेजेराव फैनो हमबाय बेनि उनाव आरज खालामनो जेब्लायबो बियो समाय इसोरनिफ्राय टाइम होबाय बेनि उनाव बेनि जिबना परिबर्तन जानानै साबसिननिफ्राय साबसिन देहाया मोजां जाबाय बेनि उनाव बियो गावनि मोनसे मोजां सुंदर फेमिलिखौ बियो आवगायलांबाय दाफुंलांबाय बेनिफ्राय बियो फेमिलि ब्लेसिं पार्टनाराव जइन जाबाय बेनि उनाव चाइल्ड एन्ड यां पार्टनार पेयार मुभमेन्टआव जइन खालामबाय बेनि उनाव बिजनेस पार्टनाराव पेयार पार्टनाराव जइन खालामबाय बेनि गांसे लाइफ स्टाइला सेन्टार बेनि फेमिलि लाइफ स्टाइला सेन्टार बेनि गासैबो चेन्ज जाबाय उन्नति जाबाय बेनि उनाव गावनि लोगोफोर जाय दङ बिथांखौबो लाबोबाय बिथांमोनाबो फैबाय गोबां बिथांनि गेजेरजों बिथांनि लोगोफोरा गोसो सोलायनायखौ मोनबाय इसोर मोनबाय आरो बिथाङा दा मिनिस्ट्रियावहाय हाबनानै दं बिथांनि मिनिस्ट्रिया दा बे बेबायदि जों जानानै जाबाय इसोरा जाय बड' अनलाइन वर्शिप सार्भिसनि थाखाय जोंनि थांनाय बर'फोरनो मिडिया नैबे अनलाइन प्रसार खालामनो इसोरा मिडिया अनलाइन वर्शिप सार्भिसजों गोबां 100 जन सोरबा सासेया नायो बेजों फंसे बाथ्रा होनो बेनो सोरखौबा सासे व्यक्तिया मोनसे लेखा फिसा बे सोदोबखौ जिसुआ सान्तिनि राजा नैबे खोथायावनो नाथाय बिहा मोनसे ओरैबायदि गोसोआव मोनसे आफसुस थाबाय मानोना बेखौ मोननायनि एसे सिगांनो गावनि बिसाखौ बियो हत्या खालामनो गोनां जादों जोबथानायावहाय जेब्ला बेखौ बियो मोनदों आरो मेनब्रायनानै आरो बुंदों नोङो एसे सिगां जुदि आं फैयोब्ला आंनि जिबनाव बेबायदि जिबन जानाय नङा आंनि फिसा लोमजाथ'आ बे खेबसे आं मिथियाखै मा जादों मानो जाखो उनाव बुरखाय सोंबाय बुंबाय नों मानो जानानै एसे सिगां जुदि फैयोमोन आंनि फिसाया बेबायदि रंगारियाव बियो गावनि फिसाखौ हत्या खालामनो गोनां बेनिखायनो अनजायगा ख्रिस्ट'आव बेखौ दिनै इसोरा बे जोंखौ सायख'बाय बियो ओरैनो सायख'वाखै नाथाय मोनसे स्पेसियेल पार्पसनि सायख'दों आं माबाबावनो बेनि फिथाइ जों थायनो थाखाय फिथाइ थायनाया बेनो जों जिसुनि जोङो दालाय जिसुआ बिफां जों दालाया फिथाइ थायो जों दालायखाय दिनै बिफांजों फिथाइ थायनांगौ बिफांनि दालायाथ' थाबायबाया नाथाय जों माबा दिनैहाय इसोरनि जों थाबायबायग्रा मुभिबोल जों इसोरनि
दालाय बेनिखायनो इसोरनि गाहाम रादाबखौ थांबाय बायनानै खोन्थानो हायो बाइबेलाव जाय गाहाम रादाब पोथिनि 28 आव बुंदों हा गासै पृथ्वीयाव थांनानै आंनि गाहाम रादाबखौ खोन्थानानै जायहा फोथायनाय बेखौ बिफा फिसाखौ सोरजिनो मावा किसुमान होननानै आंनि सेवा बानायनानै बेखौ आंनि खोनायखौ मानिनो फोरों बे बिबाना आंनि सायाव जेब्ला जोङो थांनानै गाहाम रादाब खोनानै इसोरनाव बिथांमोनखौ लाबोनो हागोन बेनो मोनसे खोथा आरो बे फिथाइखौ मा होनदों दा फ्रुट शुड बी रिमार्क माने जोंनि मावनाया जोंनि फोथायनाया नांथाबनानै थानो दिनै मावबाय आं गाबोन मावनाय नङा आं दिनै इसोरखौ फोथायबाय माबा मोनसे खस्थ'निफ्राय थाखाय आं इसोरखौनो नागारनायसै बेबायदि नङा बाट रिमार्क your fruit should be remark माने जोंनि फोथायनाय जोंनि मावनाया इसोराव जों नांथाबनानै थाबाय keep up your good work keep up your good work and abide with Jesus every day. जाबाय जों बेनिखायनो जाय पार्पसनि थाखाय इसोरा जोंखौ बाहाय बे खामानिखौ जों आखाइ हमनानै आरो आवगायलाङो जोंनि गोबां गोबां मानसिफोर इसोरा नोंथांमोन बयखौबो बिदि बोर होथों बेयावनो इसोरनि रावखौ बुंनानै आङो